आं फिननाय होना मोजां मोना। सोंथिफोरनि फिननाय होनो थाखाय फिननायनि सोदोबफोरा सोदोब गैयै बादि दद्रनानै थायो। आं बबिथ' नङा, नाथाय मोनफ्रोमबो सोंथिनि फिननाय थासेयावबो आं सालायखौ अरना संख्रि सारलाना लायो। मा फिननाय होनो? माखौ फोरमायनो? आंनि थासारिनि गुलाय गुजाय बाथ्राफोरखौ खोनासंनो थियारि जानाय नङा रावबो। खोनासङोब्लाबो बुजिहोनो हानाय नङा बिसोरखौ। बेनिखायनो सोंथिफोरनि फिननाय आं होआ। सोरबा माबोरै दं होनना सोङोब्ला आं बुङो, ओरैनोसै, मोजां गाज्रि गेजेरावनो। सोरबा थं सोङोब्ला आं बुङो, आंहा थं गैया, आं आंनि थं नागिरनायावनो मुखुब जानानै दं दा। फिननाय होयोब्लाथ' गोरबोनि बाक्सुआ बुंजासे थोन थोन जानानै दङ, नाथाय आं फिननाय होनो